हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायलायबाय नै। आङो दिनैसो गोबावजों भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो दिनैहाय नै नारजि ओंख्रि संनो नागिरदों लोगोफोर। नारजिजों अमाजों नायलांबाय थादो नोंथांमोना। दायो आङो नै नारजिखौ सायग्रोनानै लाग्रोनोसै। नै बेहाय दैयाव सोमनानै दोननोसै आरो दसेनो रुइनायनि, मैला गनायनि। दायो आङो नै नारजिखौ सायखांबाय लोगोफोर। दायो सायखांनानै दसे सोमहाबनानै दोनसै, रुइनायनि आरो। दसे सोमहाबनानै सुनोसै। लोगोफोर, दिनैनि ओंख्रिया जोंहा नारजिजों अमा, ओमफ्राय ओरैहाय दंबावो मानदेजों आलुजों भाजा।